सोलायनाय जासिगोन MGNREGA थामहिनबा महात्मा गान्धी नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट ग्यारेन्टि एक्टनि मुं गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि केबिनेट जथुम्मायाव मैया बेनि बागै थिरांथा लानायखौ नुनो मोननाय जादों। गुबै खौराङा जाहैबाय MGNREGAनि मुंखौ सोलायनानै गोदान मुं पुज्य बापु ग्रामिन रजगार योजना दोननाय जासिगोन होननानै फोरमायनानै होदों आरो बे बिलनि थाखाय गनायथि मोननायनिबो जाथावना थानायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो MGNREGA थामहिनबा महात्मा गान्धी नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट ग्यारेन्टि एक्टआ मा एसे मोनथिनानै लानि। MGNREGA होननानै बुङोब्ला नोंथांमोना मोनथियै गैया मनरेगा जायखौ नरेगा मुंजोंबो मोनथिनाय जायो बेखौ 2005 मायथाइयाव भारत सरकारा एनरेगा एबा नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट ग्यारेन्टि एक्ट मुंजों गामि ओनसोलनि जौगाखांनाय खामानिनि थाखाय बानायनाय मोनसे आसनि। बेनि गेजेरजों गामि ओनसोलनि सुबुंफ्रा थांना थानायनि सोलिनो थाखाय खामानि होनाय हाबाफारि लानाय। मोनफ्रोम बोसोराव गंसे नखराव 100 साननि खामानियाव सुंथानानै थानाय। बेबायदिनो 2009 मायथाइयाव एनरेगानि मुंखौ सोलायफिननानै MGNREGA एबा महात्मा गान्धी नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट ग्यारेन्टि एक्ट मुंजों दाफामफिननाय जायो जायखौ नोंथांमोना दासान्दि मोनथिनानै मोनो। आरो बेनि उनाव मैया 2025 मायथाइनि 13 डिसेम्बर खालाराव बेनि मुंखौ फिन मदि सरकारनि केबिनेटआव सोलायनो थाखाय थिरांथा लानायखौ नुनो मोननाय जादों। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो आरो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामनानै होदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो जुदि फेसबुकाव नायगासिनो दङब्ला पेजखौ फल' खालामनानै होदो।